गिबियावनो बड'लेण्ड मिडिया नेटवर्क अर्थात बिएमएन निउस नायगिरि साफ्रोमनिसिमबो गोजोननाय बावहरग्रोबाय। नैबे बुब्लियाव जों हांख्राय जानाय बायदि जों सफैनो हादों चिरां जिल्लानि सिङाव थानाय दुनाबारि गामिनि सानसुमा नार्जारि बिथाङा जोंनि ओनसोलावहाय मोनसे सासे राफोद पिगारि फार्म खालामग्रा होननानै बुंब्लाबो गोरोन्थि जानाय नङा। चिरां जिल्लायाव मथा मथि जोंनि ओनसोलाव बेबायदि नोंथांनि बायदि फार्म गैफेरा होननानै जों बुंबाबो गोरोन्थि जानाय नङा। दा गिबियाव नोंथाङा खुलुमना लाग्रोबाय। खुलुमबाय। नोंथाङा पिगारि फार्म दङ हिसाबै बे पिगारि फार्मखौ नोंथाङा बबे बोसोरनिफ्राय जागाया आरो माबायदि टेकनिकजों जागायबो? स्टार्टिंआव आं जागायदों 2019 मायथाइयाव जागायनाय जादों। स्टार्टिंआव ओरैनो आं लकेल हिसाबै फिसिबोनाय जादोंमोन। 2019आवहाय खुंग्रु लकेल बेखौ फिसिनाय जादोंमोन आरो। बेनि उनाव नेक्स्टआव जों नोंथांखौ खोनानो मोनदों हेमसेर आरो यकसेर अमा। बे अमाखौ नोंथाङा दा मोजाङै फिसिगासिनो दङ। गिबियाव नोंथाङा बबेनिफ्राय कन्टेक्ट खालामनानै बे अमाखौ मोनजेनामोन एक्सुवेलि? बेखौ आं लायनाय जादों क'क्राझार सरकारि फार्मनिफ्राय लायनाय जादों। हेमसेर आरो यकसेरखौ लायनाय जादों। माबायदि रेटआव लाबोआमोन गिबियाव? गिबियावहाय बे समावहाय आं लायनाय समावहाय बेयाव सरकारि दाम हिसाबै 3000 दामावहाय लाबोनाय जादों। दा लाबोखांनायनि उनाव हयथ' नैबे अमाया यकसेर आरो हेमसेर अमाया लकेलनि आदारजों बारा कम्फर्टेबोल जाया होननानै जों मिथिगौ। बिनि बेलायाव नोंथाङा माबायदि जाहोनानै, माबायदि टेकनिक बाहायनानै बे अमाखौ दिनैसिम बेबायदिसिम लाबोनो हादों? बियो थिगानो, माने जोंनि आबै आबौनि मेथडजों जों बेखौ जेरैबायदि फिसियो बेबायदि फिसिबा जों माने साक्सेस खालामनो हानाय। माने कमार्सियेल जुदि लाइनाव थाङोब्ला नोङो साइन्टिफिक मथे नों फिसिनांगोन, जोथोन लानांगोन, अब्लासो नों बे बुस्थुखौ नोङो साक्सेस खालामनो हागोन, माने बिजनेसनि लाइनावहाय आरोना। बिजनेसनि लाइनावब्ला लकेल अमाया बांसिन जायो हिसाबै बिजनेसाव लकेल अमाया बारा थिग जाया एक्सुवेलि नोंथांनि बुंनाय बायदिब्ला। आरो बै जिखिनि यकसेर आरो हेमसेर बे अमाया टेकनिकेलि माखासे प्रुफ दं हिसाबै बिनि जानाय लोंनाया आलादा जायो। जानाय लोंनाया माने लकेलावबो माने बे बुस्थुखौ जाहोयोब्ला प्रफिटखौ जों मोननो हायो, खिन्थु जों जेरैबायदि प्रफिट मोननांगौ बे बुस्थुखौ जों लकेलाव प्रफिटखौ जों मोननो हानाय नङा। मारैनो होनबा जोंनि लकेल अमाया गुसुं गुसुं साइज जायो आरो बै हेमसार यकसारा माने गोलाव आरो गिदिर साइज, माने जेरैबायदि जाहैयो साइन्टिफिक मथे माने बेबायदियै माने जों बेनिफिटखौ जों खालामनो हायो आरो। यकसेर अमाया माबायदि कालार जायो आरो बेसेबां अजनसोनि जायो? बेथ' आं दिनैसिमाव 200 केजिसिम आं फाननो मोनबाय आरो। यकसेरखौ? मासे औ, यकसेर हेमसेरखौ। मासेयाव यकसेराबो 200 केजि थाङो? औ। हेमसेराबो 200 केजि थाङो? 200 केजि। लकेला माबायदि थाङो नोंथां बायदिब्ला? लकेलाखौ आं फाननो मोनदों, बेबो 170सिम फाननो मोनबाय आं। 170, 80 बिदिसिम। दा नोंथाङा बे अमाखौ फिसिबाय जिहेथु, दा आथिखालाव नोंथांनि फार्माव माबायदि माबायदि अमा दं आरो माबायदि माबेसेसो अमाखौ फिसिदों, जानाय लोंनायखौ नोंथाङा मारै मेकआप खालामो आरो दिनाव खनबेसे जाहोयो? दा आंनि फार्माव दङ हेमसेर दं आरो यकसेर दं। बिसोरफ्राय बाहाग आं मार्केट जेरैबायदि मार्केटआव डिमान्ड बे हिसाबै आं माने फिसिगासिनो दं। माने ओमफ्राय आं दा आंनि मार्केटआव आं मोननाय हिसाबै यकसेरखौ आं बांसिन फिसिनाय जादों। आरो जाहोनायनि बेलायाव टु टाइम्स जाहोनाय जायो आरो। सानसेयाव खननै? सानसेयाव खननै औ। बे आदारखौ जाहोखांनायनि उनाव अमाफोरनाव बेराम जानायनि बायदि बायदि चान्सफोर थाया नामा एक्सुवेलि, ना जायो बेखौ जाहोब्लाबो? बेखौ जाहोनाय माने बेनो बेराम जानाय जायिया बे गावबा गावनि साब सिखोननि सायाव जासिगोन। जुदि जानाय लोंनायाव नोङो साब सिखोन खालामाबाथ' बेमार आजारा साग्लोबखागोन। खननै जाहोनायनि उनाव ओमफ्राय मास मोनबेसेनि गेजेराव फाननो हायो बे अमाखौ? आं बेखौ हाइस्टनो 6 मान्थ। 6 मान्थ। 6 मान्थनि उनावनो आं बेखौ साप्लाय खालामनाय जायो। 6 मान्थजों बेसेबां केजिसो जायो हेमसेर? 6 मान्थआव बियो 100 केजि जाहैगोन। जुदि ग्रथआ मोजांब्ला 100नि फाराग एसे थाङो लाइभ अजन। थारैनो बे अमाखौ फिसियोब्ला अमानि दोननाय जिखिनि जायगा बे माबायदि थानांगौ, ओमफ्राय बिनि फ्लरा बेयो माबायदि जानांगौ? बेयाव नों हयथ' नोंथांनाव आइडिया दं जानो हागौ। जायगाया जानांगोन नोङो सब समाय साफा थानांगोन, क्लिन थानांगोन। आरो नोङो फुं आरो बेलासि जानायनि सिगां नोङो जायगाखौ नोङो खेबनै साफा खालामनांगोन, टु टाइम्स। ओमफ्राय बिनि न'नि बे अमाखौ फिसियोब्ला बिनि न'नि माखासे एंगोलफोरबो थायो नामा? जे जायगायाव नोङो दोनगोन, जे जायगा साबसिन, माबायदि जायगा साबसिन जायो? जायगानि एंगेलावथ' आं एसेबां दा जेबो प्रब्लेम मोनाखै। जायगाया आंना दङ मोनसे सानजा सोनाब मोनसे, साखोला मोनसे। दानि गोदान दा जेरैबायदि बानायगासिनो दं गोदान प्रजेक्टआव, बियो साखोला लुनाय जादों। फुरानाथ' सानजा सोनाबानो। बेसेबां खथासो दं ओरैनो दा बर्थमानाव, बेसेबां दा अमा? टटेल माबा जानानै दं, 77 रुम्स जाना दं। 77। माबेसे अमा जागोन बे 77 खथायाव? बेयाव 77आव आं 6 मान्थआव 300, 300थानि केपासिटि खालामदों आं। दा हयथ' नोंथाङा बे अमाखौ फिसिनायनि उनाव हयथ' फिसाफोरखौबो नोंथाङा सोरबाफोर डिमान्ड खालामब्ला बिनि साप्लायखौबो हरो जानो हागौ। साप्लायखौ हरो। ओमफ्राय सोरबाफोर जायफोर फार्मार्स खालामो, सोरबा लकेलाव मासे मानै फिसिग्रा हिसाबै बिनाय हिसाबै बिसोरनोबो हरनाय जायो। मास मोनबेसेनि उनाव फानजायो बे अमा जोनोम जानायनि? बेखौ आं 35 डेजआवनो फाननाय जायो। 35 days? 35। 35 days माने लांग्राफ्रा लांनो हागोन? औ, लाङा, 35, 30। आथिखालाव माबायदि रेटआव हरो मास? आथिखालाव आं दा हरनाय जादों 6000 खरि हरनाय जादों, 6000। ओरैनो नोंथांनि माबायावथ' दा कन्टेक्टआव हयथ' डिमान्डआ मोजांबो जादों जानो हानाय। माबायदि डिमान्ड जायो एक्सुवेलि दा जोंनि ओनसोलाव? जोंनि ओनसोलाव दा अबसे डिमान्डआ जानानै दं। मारैनि होनोबा दायो जोंनि बर'फोर एबा गुबुन गुबुन जाथिफ्रानो माने बुस्थुखौ अमाफोरखौ डिमान्ड खालामगासिनो, माने फार्मिं लाइनाव थांनो थाखायहाय माने डिमान्डआव खालामगासिनो दं। नोंथाङा अमा फिसानि साप्लायखौ आलादा खालामो, लोगोसे गिदिरखौबो हयथ' साप्लाय खालामो जानो हागौ। दा बिनि मार्केटखौ नोंथाङा माबायदि मेनेज खालामो गिदिरखौ साप्लाय खालामो? गिदिरखौ साप्लाय खालामनो थाखाय माने आं निजेनो माने लाना थांनाय जायो। औ। निजे लाना थांना माने कन्टेक्टआ माबायदि खालामो बिथांमोना? कन्टेक्टआ हजोंहाय बेफारिफोरजों कन्टेक्ट खालामनाय जायो। ओरैनो नोंथाङा मान्थलि हिसाबै बा इयारलि हिसाबै माबायदि दा इनकामखौ खालामनो हायो बे अमानि फार्मनि थ्रुयै? इयारलि माने दा मान्थलि आंनाव ओरैनो 1 लाख, मालाबा 1.5 लाख, माने जेसेबां मा होनो प्रडाक्ट खालामो एसेबां इनकाम सर्सआ फैयो। मान्थलि ना इयारलि? मान्थलि 1 लाख। मान्थलि 1 लाखसो थायो आरोना? 1 लाख। आरामसे मेनेज खालामनो हायो। हयथ' जोंनि लाइमोनफ्रा लेखा फरायो बिरादनो, लेखा फरायना ओरैनो सोरबा बिए पास जाबाय, एमए पास जाबाय, ओरैनो बेखार थायो। नाथाय बेबायदि फार्म खालामनाय, आबाद खालामनाय, बेबायदि बिथिंजों बारा नोजोर होआ। दा नैबे नोंथाङा सासे अमा फार्म खालामनानै साक्सेस जानाय हिसाबै, मोजां रां आरजिनो हायो हिसाबै, जाखांफुनाय लाइमोनफोरखौ नोङो गोरोङै रोंनानै बेखार थानायफोरखौ नोंथांनि साइडनिफ्राय माबायदि आइडिया होनो सानो? निस्सय, जोंनि लाइमोनफ्रा ओरैनो बेखाराव थायामासिनो माबा मोनसे गावनि आथिङाव थांना थानो थाखाय माबा मोनसे लामाखौ नागिरनानै लायोब्ला बिराद मोजां जायो आरो। मानो होनब्ला सोरबा फार्मिं लाइन, सोरबा एग्रिकालसार लाइन, बेफोर लाइनजों थाङोब्ला माने मोजां आरो माने इजि प्रसेसआव माने फैसाखौ माने आरजिनो हायो आरो खामायनो हायो आरो। दा नोंथाङा नैबे फार्मखौ मावनायनि असिलायै हयथ' ट्रेनिंफोर लादों आरो लादोंब्ला माबायदि टाइपनि लाना नोंथां? ट्रेनिंआव आं लादों, लाया नङा। जेब्ला आं अमा फिसिदों, फिसिखांनायनि उनावसो आं बे ट्रेनिंआखौ माने जगाजग खालामो, लानाय जादों आरो। बेवहाय जोंना ट्रेनिंनि बेलायावहाय ओरै केभिके एग्रिकालसारेल डिपार्टमेन्टनिफ्रायबो माखासे फोरोंग्रा स्टाफफोर दं आरो प्लास एसबिआइ आरसिटि थ्रुयैबो माने ट्रेनिंआखौ होनाय जायो। ट्रेनिं मोनखांनायनि उनाव, होखांनायनि उनाव हयथ' बेबायदि मोजां जोथोन लानानै साक्सेस खालामनो हानाय मानसिफोरनो बै ट्रेनिं लाखांनायनि उनाव बिथांमोना नोंथांमोना माबा रांफोरनि अनसुंथाइ लाइन, माबा नोंथांनि ग्र'खौ, नोंथांनि फार्मखौ ग्र' खालामनो माबाफोर लाइन हरनो हायो? बेखौथ' बे गावबा गावनि सायावसै बियो। जुदि लाइनाखौ खोन्थानो हागोन, ओरैबायदि प्रजेक्टआव ला, ओरैबायदि माबायाव लाइनावहाय ला, खिन्थु एक्सुवेलि माबा मोनसे मोननो लुबैयोब्ला जोङो गावनो निजेनो मावग्रोनांगौ। मावखांनायनि उनावसो नोंखौ गासैबो। बेंकनि बेलायाव होन, माबा मोनसे सोरबानि बेलायाव होन, अब्लासो नोंखौहाय माने सहाय खालामगोन आरो हेल्प खालामगोन। मानो होनोब्ला नोंनि आखायाव जेबो गैखायाब्ला रावबो नोंखौ सहाय खालामनो माने रावबो गसंख्रांनाय नङा आरो। नोंथाङा नोंथांनि नैबे फार्मखौ ग्र' खालामनायाव माबायदि लाइनजों ग्र' खालामबोदों? एक्सुवेलि नोंथांनि खरसा खालामनानै बा बबेबा लननि थ्रुयै माबायदि खालामदोंमोन? दा एक्सुवेलि आंनि फार्मखौ ग्र' खालामनाया ओरैबायदि, आं माने आं साइड बिजनेसबो मावोमोन नालाय। बे हिसाबै आं साइड बिजनेसनिफ्रायसो आं फार्माव सोदों। बिनिफ्राय जेब्ला आंनि फार्मा ग्र' जादों, फार्म ग्र' जाखांनायनि उनाव आं माने स्टेट बेंकनिफ्राय माने लन लानाय जादों आरो। एक्सुवेलि नोंथाङा बिराद खस्थ'जों फैनाय होननानै बुंब्लाबो गोरोन्थि जानाय नङा। दा बे बेलायाव फैबाय थानाय नैबे समफोराव बा आथिखाल गभर्नमेन्टनि बेलायाव बुङोब्ला नोंथाङा गभर्नमेन्टनि थ्रुयै माबाफोर हेफाजाब मोननो लुबैयो नामा आरो मोनोब्ला माबायदि मोननो लुबैयो बेफोरखौ? एक्सुवेलि आथिखालनि गभर्नमेन्टनि सायाव जायफोर फार्मार्सफोर बिसोरो मोनब्ला मोजां। खिन्थु जाय फार्मार्सफ्रा मोनो, बिसोर माने फार्मखौहाय माने ग्र' खालामनो हागोन। आरो प्लास जाय बेखार लाइमोनफोर, बिसोरबो निस्सय जाय बेखार थादों, बिसोर माने फिसिनानै बेफोरबायदि मोनोब्ला हयथ' बयबो बेखार लाइमोनफ्रा माने फिसिनो एबा फार्मिं लाइन नङाबा एग्रिकालसार डिपार्टमेन्ट लाइनाव माने आवगायगोनखौ आं नुयो आरो। होमब्ला बर्थमानाव नोंथाङा नोंथांनि नाजानायजों नांथाब नाजानायनि गेजेरजों बिसिबाङाव दङ। फैबाय थानाय समाव हयथ' गभर्नमेन्टनि हेफाजाबफोर मोनोब्ला साबसिन जायो लाइनफ्राव ना? औ, साबसिन जागोन माने। बेनि बेलायावहायो हयथ' नोंथांनिबो एसे कानेकसन खम जादों जानो हानाय, हयथ' गभर्नमेन्टआबो नोंथांखौ नुस'नाखै जानो हानाय। गभर्नमेन्टआथ' एक्सुवेलि आंखौ नायस'नाखै होनबाबो भुल जानाय नङा। एक्सुवेलि आं मोननायानो जाखाखै, दिनैसिम थाइसे थाखाबो मोनाखै आं। आदसा, दा हेफाजाबफोर मोनोब्लाथ' मोजाङानो। हेफाजाब मोनोब्लाथ' बिराद मोजां। औ, साबसिन ग्र' खालामनो साबसिन ग्र' खालामनो हागोन, प्लास बेखार थानाय लाइमोनफोरखौ आं माखासे आरो साबसिन साजेसन होनो हागोन आं। बेखौ सानो आरो। औ, बेनिनो माखासे इयुन जेनेरेसना हयथ' नोंथांखौ बिदि माबायोब्ला फल' खालामगोन, बेखौ हयथ' निस्सय नोंथाङाबो सानदों। औ, सानदों, सानदों। दा बबेबा जायगाफ्राव बिदिनो ट्रेनिंनि गोनांथिफोर जायोब्ला नोंथांखौ फिनायनि बेलायाव आइडियाफोर हैनो माबा दस्रा साइडफोरनिफ्राय, दस्रा एंगोलफोरनिफ्राय लिंहरनाय जायो नामा? बे हिसाबावथ' बुङो, मानसिफ्रा बुङो, आंखौबो हेल्प खालाम, आंखौबो सहाय खालाम। थिग फोरोंजानोबो नागिरो, खिन्थु आं एसेबांसिम माने टाइमखौ आं होनो हाया। मारैनो होनोब्ला आं जा हायो आंनि रोंगौथिखौ माने जायफोर फिसिदों माने बिसोरखौ आं कन्टेक्टनि थ्रुयै एबा साजेसन हरनाय जायो, ओरैबायदि माव, ओरैबायदि फिसि, ओरैबायदि खालाम, अब्लानो माने नोंनि फार्मिं लाइन जेरै थांखि लादों, बे थांखि लानाया साक्सेस जाफुंगोन। बेफोरबायदि बुस्थुखौ आं माने साजेसनखौ हरो आरो थुलुंगाखौ हरबाय थानाय जायो आरो। नोंथाङा एसे आगोलाव बुंदों केमिकेल लाइनाव ओमफ्राय एग्रिकालसार लाइनाव इयारलि हयथ' ट्रेनिंआ जायो जानो हानाय। दा ट्रेनिंआ जायोब्ला थुलुंगानि थाखाय फिल्ड भिजिटआव नोंथांनियाव फैयो नामा माखासे? फिल्ड भिजिटआव आंनियाव फैयो फैनाया, खिन्थु दायो आं सिगां फैयोमोन, खिन्थु आं दायो माने बन्द' खालामनाय जाथ'बाय। मारैनो होनोबा दायो अनेक बेमार फैगासिनो दं, बाहेरानि साइड स्वाइन फ्लु, बेफोरबायदि बेमार फैनायनि जाहोनाव आं माने फार्म भिजिट खालामनायखौ आं माने दा बन्द' खालामना दोनथ'नाय जादों। नोंथांनि नैबे फार्माव जेला मानसिफ्रा भिजिट खालामनो थाङो, बे भिजिट खालामनो थांनायाव माबायदि स्टाइलजों थाङोब्ला मोजां जायो जेनेबा? फार्म भिजिट खालामनो फैनायाव ओरैबायदि जेरैबायदि फार्मनि नेम निथि, बे नेम निथिखौ मानिलायनानै हाबोब्ला बिराद मोजां आरो। खथा गासोमनानै थांनांगोन। हेन्ड वास, सेनिटाइजारफोर सारनानै हाबोबा बिराद मोजां आरो। दा हयथ' बेबायदि फेसिलिटिया नोंथांनाव दं? दा एक्सुवेलि बेफोरबायदि फेसिलिटिया आं खमजुरि जानानै दं, खिन्थु खामानिखौ मावदों आङो, खिन्थु बाउन्डारिनि प्रब्लेम जानानै दं। आচ্ছা आচ্ছা। बाउन्डारि जुदि टटेलि आङो होजोबनो हायोबा माने गासै सिस्टेमखौ आं मावजोबनो हागोनखौ आं सानो आरो। दा बाउन्डारिनि बेलायाव माखासे प्रब्लेमनि थाखाय फिल्ड भिजिट खालामग्राखौ बन्द' खालामथारगोन। औ। बाउन्डारिया हयथ' जायोब्ला साबसिन जायोना? बाउन्डारि जायोब्ला साबसिन जायो, माने सेनिटाइजारफोर माने फुल साइन्टिफिक मथे खामानिखौ मावनानैहाय माने। फार्म भिजिट खालामबाबो माने सोनो हागोन आरो। दा बेरामफोर जायोब्ला नैबे हेमसेर आरो यकसेयारनि बेलायाव माबायदि बे टाइपनि बेरामा जायो एक्सुवेलि? नोंथाङाथ' फिसिनाय हिसाबै माखासे एक्सपिरियेन्स दङ, आरो जायोब्ला माबायदि मुलिनि गोनांथि जायो? मुलिनि गोनांथिया बेनो, बेरामनि खेथ्रआव माने जि बुस्थुखौ नोङो फिसिबाय, जि बुस्थुखौ नोङो कमार्सियेल लाइनावहाय नोङो थांबाय, अब्ला नों बे बुस्थुखौनो मोजां जोथोन लानांगोन। मोजां जोथोन लाब्लासो माने बेमार आजारनिफ्रायनो रैखाथि मोनगोन आरो मुलि दावालिनिबो एसेबां गोनांथि फैनाय नङा। नोङो कम्पालसारि लोमजानायफ्रालाय एसे एनै जाखायो, जेरै एफएमडि बेफोर जागोन आरो ओरैहाय ओरैनो नर्मालि जों मेडिसिनफोरखौ बाहायनांगौ जायो, जोङो क्रिमिनि थाखाय बाहायनांगौ जायो, प्लास लिभार, बे मोननैया मस्ट इम्परटेन्ट। बेबायदि लोमजायोब्ला जास्ट केपसुल बा टेब्लेटनि अनगायै बिजिफोरबो होनाय जायो नामा? लोमजाब्लाथ' जों होखानांगोन, टेब्लेट नङाबा केपसुल नङाबा इन्जेकसन, जों बेखौ जों होनांगौ जागोन। दा बेबायदिखौ होयोब्ला अमाया माबायदियाव माबायदि स्टाइलाव थाङो आरो लोमजायो अमाया दुरबल जायो, माबायदि स्टाइलाव लोमजानायखौ थाल मोनो दुरबल? लोमजानायखौ थाल मोनगोन नोङो, बबेबा अमाया आदार जानाय नङा। बे आदार जायाब्ला नोङो बे बुस्थुखौ नोङो नायदो, मा खार'नै आदार जायाखै, बेखौहाय नायबानो नोङो मोनगोन हयथ' बेयो लोमजादों। अब्ला नोङो बेखौ नोङो नायनानैहाय नोङो मुलिनि नों बेबस्था लानांगोन आरो। माबायदि हमनो हायो एक्सुवेलि लोमजायोब्ला जेनेबा? लोमजायोब्ला माने बुस्थुखौ नों टेम्पारेचार दं, जेरै मानसिखौहाय टेम्पारेचारजों नायो, बे सिस्टेम नों नायनो हागोन आरो। नायग्रा मेसिनफोर दं नामा? नायग्रा मेसिना सेम, मानसिखौ जेरै जों टेम्पारेचारजों नायो, बेबायदि नायग्रा दं आरो। मार्केटखौ खालामो जिहेथु, मार्केट खालामनायनि बेलायाव बबे बबे स्टेटआव नोंथाङा बांसिन साप्लाय हरो? आं हेमसेर आरो अमा? बांसिन माबायाव खालामनाय जायो, गुवाहाटि, शिलं, बे मोननैयाव साप्लाय खालामनाय जायो। ओमफ्राय रेटफोरखौ बिथांमोना माबायदि, नोंनि नांगौ बायदि रेटफोर होयो नामा? दा मार्केटआ जेरैबायदि सोलिदों, जों बे मार्केटखौनो जों मोननाय जायो। मालाबा ओरैनो 250, मालाबा 255, माने आप डाउनखौनो मार्केटआ लेभेल थाया। जेब्ला माला लुज जाबाय, अब्ला आप डाउन जागोन आरो। नोंथाङा गावनो निजा गारि हमनानै हरो ना बिथांमोना जायखौनि गारि बिसोर लांफैयो नामा नोंथांनि? दा एक्सुवेलि बे साप्लाय खालामनायनि बेलायाव माने आंनो प्रडाक्ट खालामनाय हिसाबै माने आंनो माने हैनाय जायो आरो, खिन्थु टाइमाखौ आं मेनेज खालामनानै माने बेखिनि सानसेखिनि लामाखौ आं माने डेलिभारि खालामना हैनाय जायो। बे नोंथाङा मालाबा अमाखौ बुरजा बुरजा हरो हिसाबै थांलाय फैलायाव नोंथांनि साइडआव माबायदि सुबिदा आरो माबायदि सुबिदा गैया, एक्सुवेलि उसुबिदाफोर जायो नामा? असुबिदाथ' एसेबां दा उसुबिदा गैया, दाथ' आं दिनैसिम प्रब्लेम मोनथ'वाखै आरो। हेमसेर आरो यकसेर अमाखौ जेला फियो, गरम बोथोराव बिनि थासारिया, अमानि थासारिया माबायदि जायो आरो नैबे गोजां बोथोर बेलायाव थासारिया अमानि माबाफ्रा माबायदि जायो स्टाइला? स्टाइलाथ' एसेबां प्रब्लेम गैया, प्रब्लेमखौ मोनाखै। टेम्पारेचारनि गोनांथि गैया? टेम्पारेचारनि गोनांथि फैयाखै। दा अमाखौथ' नोंथाङा मोजाङैनो फियो हिसाबै फैबाय थानाय इयुन जेनेरेसनखौ नोंथाङा हयथ' खावलायबाय, बेनिनो बेलायावहाय चिरां जिल्लानि नोंथाङा टप हिसाबै, औ, दा चिरां जिल्लायाव हयथ' गैयाखौनो होनजायो। बेनि असिलायै नोंथाङा अमानि बेलायाव बेनिफिट खालामनायखौ माखासे खोथाखौ खोन्थाबाय आरो नोंनि अनगायै गुबुनखौ माबायदि फिसिनो लाइन हमजानो लुबैयो, जेनेबा फल' खालामजानो लुबैयो? एक्सुवेलि जोंनि रायजो राजा। लाइमोनफ्रा, रायजो राजाफ्रा फिसिनांगौ। माने जों गावबा गावनो खस्थ' खालामनानै फिसिनांगौ, जों गावबा गावनो जोथोन लानानै फिसिनांगौ। अब्ला माने बेफोरबायदि माने इजि प्रसेस, जों थाखा फैसा आरजिनो एबा खामायनो थाखाय जों इजि प्रसेस, माने एसे एनैखौ खस्थ' खालामनांगौ। नों मोनफ्रोमबो खामानि माव, मोनफ्रोमबो खामानियाव खस्थ' दंखायो। दा बेनिखायनो एसे एनै खस्थ' लानानै फिसिब्ला गावबा गावनि न'खराबो उन्नति प्लास इनकामाखौबो जों खालामनो हागोन आरो। जाहोनायनि बेलायाव बेसेबांखिनि जानानै मासे अमायाव बेसेबांखिनि लाब थायो? दा नोंथांनि हयथ' खननै जाहोयो, बे आदारखौ नोंथाङा दा बस्थायाव बेसेबां बायनांगौ गोनां जायो? आदाराथ' बिदिनो मार्केटआ जेब्ला आदारनि बेलायावबो बेनो, जेब्ला मार्केट बुस्थुफ्रा जुदि एभेलेबेल, बे समावहाय। मार्केटआ एसे डाउन जायो। दानाफ्रा जुदि माखासे बुस्थुफ्रा खम जायोब्ला मार्केटआ एसे बारा जायो। दा मासे अमायाव जोङो फिसिनानै आंनि निसो फिसिनानै मोननाय हिसाबै मासे अमायावनो बबेबा अमाया जुदि ग्रथआ मोजांबा बिदिनो 10,000, 12,000 बेबायदि प्रफिटखौ आं मोनदों आरो। मासेयाव? मासे। दा नोंथाङा आदारखौ बबेनिफ्राय साप्लाय खालामो? आदारखौ बयबो कन्टेक्ट खालामो दखान? आदाराखौ आं लायनाय जायो, माने बङाइगावनिफ्राय आं लायनाय जायो। बे बुब्लियाव बयनिसिमबो गोजोननाय जासिबाय। दा जोङो जोंनि गेजेराव लिंहरनाय बायदि, जोंनि हांख्रायनाय बायदि बिथाङा पिग फार्मनि बेलायाव जोंनो माखासे बाथ्रा, गोनां बाथ्राफोर फोरमायबाय आरो फोरमायनायजों लोगोसे हयथ' रायजो राजाफोरखौ बिथाङा फल' खालामजानो आरो ओरैनो बेखार थानाय लाइमोनफोरखौ बेबायदि हाबाखौ मावजानो बिथाङा लुबैदों आरो बिनि टेकनिकफोरखौ नांगौब्ला बिथां सानसुमा नार्जारिजों नोंथांमोना जगाजग खालामनो हागोन आरो बिथांनाव आइडिया लानानै माखासे टेकनिकखौ बाहायनानै टेक्न'लजि लाइनजोंबो नोंथाङा थांनो हागोन। बेनिखायनो नैबे बुब्लियाव सानसुमा नार्जारिखौ जोंनि स्टुडिअ'आव फैनानै जोङो दसे सम होफैनायनि थाखाय जों बिथांखौ साबायखर बावबाय। गोजोन्थों।